मोननायखाय लोगोफोर एकदम माबायाव स्टेशनाव बार जाफैदों आरोना मोनानि एसे बार जादों गाइसमोन भिडिअखौनो आपल'ड खालामनो हायाखैलै लोगोफोर मानो होनबा एमबिआ बिराद दाम जाना दंना रिचार्जफ्रा ओंखायनो आपल'डखौनो होनो मोनाखै एमबि सोनो मोनथ'वाखै र' दाहायफोर मा जायो एमबि सोनानै आङो माबासिगोन आपल'ड होसिगोन गाइसमोन नेनानै था भिडिअफोरखौ नाय मोजां मोनोब्ला लाइकफोर कमेन्टफोर हो गाइसमोन स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर जाग्रा लाबोदों जोङो नै पेप्सि ओमफ्राय नैबे बुस्थुखौ जादों गाइसमोन ओरैनो रुमाव थास्लायस्लाय बेरायफैदो आरोना गाइसमोन नैबे स्टेशना माबा मा नाम होनदोंमोनलै सिलकुपाटा आरोना सिलकुपाटा होनो बे स्टेशननि नामा सिलकुवाटा गाइसमोन लोगो सासे दं जों सानैजों बेरायफैदो आरोना गाइसमोन लोगो लाफाना फैयाबा उसुबिदा जायोलै हारसिंनो ओंखायनो लोगो लाना फैबाय गाइसमोन बोथोराबो गरम अखा हादोंमोन अखायाबो एसेल' आसामावथ' बिराद अखा हादों खोमा ना गाइसमोन जों आसामाव गैया नालाय जों बाहेरायावसो दङ ओंखायनो बारा गैया बाहेरायाव अखाया बिदिनो एसे आरोना लोगोफोर बारा बुरजा हाया एसेल' हादों दिनै नैबे स्टेशनाव जोङो बार जाफैदों आरोना गाइसमोन एकदमबारे फिसा स्टेशन ओरैनो माबा गाङलिया स्टेशन आरोना गाइसमोन जोंनि रुम खाथिखाय माने बेरायफैदों टाइम पासनो आरोना लोगोफोर रुमावलाय माथो थाबाय थानो गरमखाय एसे बार जाफैदों मोनानि लोगोफोर स्टेशनखौनो साफा लाखिथारालै लोगोफोर नायलाय नै जा हाग्रा गाङलिया स्टेशन नालाय ब्रा गाङलियाफोर गाखोयो ओरैनो फिसा स्टेशन नालाय ओंखायनो गाङलिया स्टेशन होनबाय आङो बारा मानसि गाखोआ आरोना इयाव ट्रेनाबो बारा लाखिबाङा ओरैनो मालाबा लाखियो आरोना ओंखायनो हाग्रा दुंजोब्बाय आरोना गाइसमोन स्रो आरोना बार जाफैदों लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोफोर अननानै जाहाथे गोदान भिडिअ मोनहैयो आरोना आं भिडिअ लाबोबाय थागोन लासैनो सम मोनबाथाय थाबायलांनाया बिसोरो खिनो थांगासिनो बे स्टेशन खाथि नालाय एकदम रेल साइथिंआवनो खिना गालांजोबो बिराद फाग्ला जोंना बे सिद्दा थांनांगौ आरोना लोगोफोर बै सिद्दा थांबानो जोंनि रुम मोनहैगोन बै नालेंखर दंफाङा नैबे फुख्रि बारनानै बै नालेंखर नुहुरनायानो जोंनि रुम आरोना गाइसमोन नैबे रेल साइथिंजों जों थाबायलांगोन लोगोफोर बिदिनो थाबायलांबाय थागोन आरोना गाइसमोन नैबेनो माबा स्टेशन नामा मोजां नाय नैबे स्टेशना आरोना जोंनि रुमजों नांजाबलायनाय आरोना हरावथ' उन्दुनो हाखाया एकदम 1 सेकेन्डबो थाया नै थांलाय नै फैलाय उन्दुनोनो हाया फाग्लासो इसोर खिनो थांदों हनै नैबेजों थांगोन आरोना जों बे साइथिं थांनानै बै नालेंखर दंफां नुदोंना बे नालेंखरनि ओरैजायनो आरोना जोंना रुमा लोगोफोर माने दायो बिराद दाम बारा जाबाय आरोना रिचार्जफ्राबो मा खालामबावनो एमबिबो सोनो हाला रिचार्जबो सोनो हाला मा जाबावनो बिराद दाम जाखाबाय आरोना बारायबाय एमबिथ' सोनो हाखाला मा खालामबावनो लोगोफोर बेखौ जानानै गोसोफ्रा एसे सान्थि मोनदोंसैलै लोगोफोर थान्दा लाबाय ओमफ्राय नैबेखौ लाबाय सासेयाथ' नै सोबख'लागासिनो गोदै मोनदों नामा गोथावानो ना मानि ना लिसुनि माबा आपेलनिनो गोथावानो जाखायो आंथ' बिसि बावाखैनो लोगोफोर दा बिसिनोसै आराम बख्लायनोसै लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना मोजां मोनबा लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो लोगोफोर